लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारिसिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय नोंथांमोना दारि स्टेट लाइन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बेसेबा गोबावनि उनाव आं दिनैसो फाइनालि भिडिअ बानायबाय आरोना स' नायलांबाय था ओमफ्राय दिनै जोंहा नारजि जागोन आरोना नारजि बेसेबा गोबावनि उनाव आं बिगासिनोमोन ओमफ्राय फाइनालि दिनैसो संबाय ओमफ्राय बेदर लायनो होदोंमोन ओमफ्राय बेदरबो लायनो थांदिया रावबो बिदिनो संनोसै जानोसै ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना फाइनालि लोगोफोर बेसेबा बोसोरनि उनाव नै दिनैसो नारजि मैगं संदो नारजि मैगं जागोन दिनै आंनि फेभरेट सोरनि फेभरेट कमेन्ट खालाम आरो नै जोंहा जोगोनारखौ दाखालि आङो डिमाकुसिनिफ्राय लानानै फैदोंमोन मोनबा ओया मानो इदि हाल्ला खालामो भिडिअ खालामबाथाय डिमाकुसिनिफ्राय लाना फैदोंमोन आं मोनबा 20 थाखा करि थाइसेयाव नायला दिनै गरमा गोलोमजोब्बाय मोखाङा दिनै गोखायानो गोखानायाव नारजि गोखा आथिं तिता केरेला गोखा संगासिनो आरो दालिबो दोङो सोर गोखा जाया बिसोरो दालि जागोन आरो जाय दालि जाया बिसोरो गोखा जागोन आंथ' नारजिसो जाखागोन लोगोफोर आं दायो संनो नागिरदों फारौ बेदर नै लोगोफोर फारौखौ होबाय फारौ बेदर दिनै फारौ बेदर जागोन जा नै तिता केरेला गोखा केरेला तिता केरेला नै आंना नारजिया मोनसिगोनलै लोगोफोर आं एसे गथा खालामगोन आरोना ओंखायनो गथाबासो मोजां मोनो आं जाहांबाय आरो एसे गोदौ होबावनि र' आं बेयाव हालदै आरो संख्रिखौबो होखाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो फालौ बाथोनखौ होनोसै आङो नैला सामब्राम आरो फालौ गोजा जा जेबो मस्ला मस्लि होआ मोजां नाङा जानो मस्ला मस्लि सामब्राम आरो फालौआनो आरो अ माय गड लोगोफोर इ मोनसेखौ एरखांबाय इ मोनसेखौ एरै इ मोनसेखौ एरखांबाय इ मोनसेयाव थांनांगौ खाथिं बांसिनसो गरम नांबाय आंखौ इयाव बाथोन देगासिनो माने मुनि पाद्रायलेवा माबा माबि होनानै आरो नोरसिं बिलाइ पाद्रायलेवा मानि मुनि जारि बिलाइ माबा माबि दै होबाय आङो फारौ बेदराव ओमफ्राय दैखौ होगोन बेमारिनि थाखाय ओमफ्राय बिथिं आंनिया नारजिया मोनबानो ओंखाम जानोसै आं दै होबाय जि गोजा जालायलायबाय फालौ गोजाखाय हालत खराब जानानै नोंथां माने मोनबाय नै आंना नारजि मैगङा साराया जि मामब्रुम ब्रुम जाजोबखाबाय ओमफ्राय अमा बेदर होआखै दै जेबो बेदर होआखै निरामिससो बेथिंजाय गोखायाबो मोनबाय खोबना दोननि बेथिंजाय आरो संगासिनो फारौ बेदरखौ मोनबाय फारौ बेदरा मादिबा जाखो मिथिला नै जानोसै लोगोफोर आंबो ओमफ्राय जों फारौ बेदर ओमफ्राय नारजि मैगं दालिबो दंमोन ओमफ्राय जायाखै आङो नारजिनानै जानोसै आरो जा गरम ओंखामाबो गुदुंथार फारौ बेदर संख्रि एसे नांगोन बेदर गैयाबाबो गोथाव जादों नै लोगोफोर जायो मा फोराननानै दोनदो दे नैबे मा खोन्थानो हायोबा नैबे जाबाय थुनथुनि बिलाइ फोरानना दोनदोंमोन बेखौ बिमाया ओमफ्राय नैबे मुला खुथि ओमफ्राय बेयो जाबाय बे मामोन बासिखा अ सिनायदों आं होमबाबो नामासो गोसोआव फैयाखैमोन बासिखा ओमफ्राय नै बिदिनोसै फालौ गोलाव मा होनो गोसा सान्दुं होदों आरो रानख्रबनानै आधा मरा जाजोबखाबाय दिनै नै बोथोरा ओमफ्राय साहा लोंखांबाय
आं दसे उन्दुदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय उन्दुना सारि मोननानै साहा फुदुंबाय साहा फुदुंनानै लोंनानै दायो एसे जिरायना थाबाय ओमफ्राय गय सोना लादों खुगायाव गरमाव आरो मा खालामनो फालौ दौयो दांना लानानै मोखां गंसे आलुजोबदो आंखो आइया सेखादो फालौखौ हाना दोनदोनो आंबो मिथिया सेखाखौ दांनानै माबाबाय थादों माबा माबि ओमफ्राय नोरै खालामना लादो सेस गोरोमनायाव एकदम दा बायदियाव बिदिनो जाखायो बाङाय नांबानो जि आलुजोबखागोन दा मा खालामनो मा मानो गरम बोथोराव एकदमबारे जेबो खालामनो गोसोआनो जाया जेथिं थाङो इथिंनो थाम्फैनि अयथासार गरमजोंनो अबस्था इस नाथिं लोगोफोर आङो दायो सिथ्लाखौ सिबनानै लाग्रोनि बिनि उनाव बेरायनो थांनाय जायोबा थांनोसै थांनाय जायाबा गैला सिबग्रोना लानि आया थाम्फैया नै लोगोफोर जोंहानि मैगं बागाना बैथिंजाय जोङो मेस्था ओमफ्राय बैथिंजाय दङ फाथो आरो बैथिंजाय दङो बिसुम थाइबें बायदि बायदि हाग्रा जाजोब्बाय नै फाथोआ हाग्रादोनो फाथोदोनो सिनाय मोनला नै थास' आथिं जि गोदोर गोदोरखा बेखौ हासिब दाननो थाखाय दानदो बिफाया थथाम माने मा होनगोन बेखौ ससे बेखौ दायो हासिब बानायगोन हासिब लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ ओमफ्राय दिनैनिफ्राय जों गासिनो नाजानोसै आरो फिन खेबसेबाव ट्राइ खालामसै भिडिअ लाबोबाय थानो